खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 6 सेप्तेम्बर 2023 बारायजाय बुधबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय सरायघाट दालांनिफ्राय सासे 22 बोसोर बैसोनि आसाम पुलिस मावनाय सासे सिख्लाया गावनि जिउखौ फोजोबनो थाखाय बुरलुंबुथुर दैमायाव बारजुमनानै गोमादों। गोमानाय सिख्लानि मुङा जाबाय गायत्री हाजरिका 25 बोसोर बैसोनि नगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बारहामपुरनि थागिबि आरो बियो आसाम पुलिसाव कनस्टेबल महरै साख्रि मावो आरो दालांनिफ्राय बिनि सेन्देल आरो मबाइल फनबो बोखांनो हादों। नाथाय गायत्री हाजरिकाया बे जाथायखौ मानो खालामखो, सोरनि जाहोनाव खालामखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। वेस्ट कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय केर'नि हाग्रा एफाना मासे जोबोर गिदिर आरो जोबोर गोलाव अजगर जिबौ बोखांनो हादों। जिबौआ 6 फुट गोलाव लावथायनि आरो लिरथाया जाबाय 25 किल'ग्रामनि। उनाव जिबौखौ आमब्रें हाग्रायाव हगारफिननाय जादों। बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिमला पुलिस बादा हालामनि बर' बाजार ओनसोलाव बलेर'जों फैनाय दुथां सुबुंफोरा गावसोरखौनो एसएसबि होननानै सिनायथिनानै मानसि लांखार नाजादोंमोन, नाथाय लांखारनो हायासै। बलेर' गंसे गारि लानानै फैदों दानि ओमफ्राय नैबेखिनियाव फिदिंबाय, ओमफ्राय आं नैयाव बन सिनबाय दंमोन। बे बन सिननायखौ नुनानै बिसोरो नायथिं नायथा खालामनानै नों ओरै फैनाय जोंनि एसएसबि केम्पआव नोंसोरनि गोरोबनि थाखाय मोजां मोजां बुस्थु रानबाय दं, इखौ लांनो नों माबार गारियाव गाखोनानै ओरै हानहरदोंमोन। बेनिफ्राय आं अकस्मात गोसोखांबाय, केलकातायाव आं थांबाय थायोना सम सम, र' केलकातायाव ओरैबायदि घटना जादों होननानै नायदावनानै आं फासयफिनदों आरो बे हमस्लाबनो हायासै। मा भाषाजों नोंखौ गाबज्रिदों? हिन्दीनि होनदों। हिन्दी होनदों। साबेसेमोन? सानैल'। नोंथांखौ मा खालामनो नागिरदों बिसोरो? गारियाव गाखोनो होबाय थादोंमोन, ओमफ्राय आं गाखोआसै आरो फासयफिनदों। बेनिफ्राय आं फिसालानाव सोंहरबाय, फिसालाजों एसएसबिफोरा लोगो नालाय, राजा केम्पआव मा बुस्थु रानदों बिसोरो, आंखौ लिंफैदोंमोन होननानै। बैबो लोगो लोगो केम्पआव फन हरबाय, बे एसएसबिफोरा बुंहरबाय बिदिथ' रानाखै, एकदम गारिखौ हमनानै लाखि होनना बुंहरनायखाय गारिखौ होसोलांदोंमोन। बे मोनहैबायबो, बे साबिखौ सेख'लायनायावनो बोरैबा हायासै। फिसालायाबो हारसिं जाहैबायना सेख'दों, आंनि फिसालाया सेख'हैदोंमोन, हायासै। जिहेतु नोंखौ माबा मोनसे किडनेपिं खालामनो नागिरदों नामा बे मानसिया? बिदिनोथ' सानना लानांसिगोन। आगे फिसे सोरबा सिनायखानायमोन नामा नों? सिनायनाया असिना। मा हारिनि मानसि होननानै? हारियाथ' नुनायाव मा राव रायलायो? आं बाङालि बायदि नुदों नुनायाव, एसे कलकातानि बायदियानो मोनदां मानसिफोरखौ, बाङालि टाइप नुदां। हिन्दी रायलायो आरो? हिन्दी रायलायो, भाषायाव एसे हमनो हायोना। नोंथाङा गारियाव जबरजस्ति सोनो नागिरदों? जबरदस्ति सोनो नागिरदोंमोन आरो हमहरनो नागिरदोंमोन, ओमफ्राय आं फावसयना आरो र' कलकातायाव आंथ' बिराद गिदिर घटना जाबोखांबाय, बेबायदिबो जानो हागौलै होननानै फावसयदां। सन्देह लांगौमोन रखम बेबायदियानो जागोन आंनि आन्दाजाव, आरो खारामोन ना इसोर नङाबा। गारिया बबेनिफ्राय फैनाय आरो बबेसो थांदों? गारिया बुंनाय हिसाबै बै फेगुरियावबो थांदोंमोन, जोंनि साहा फेगुरि गामि दं, फेगुरिनिफ्राय ओरै फैनानै बे आरो जाहानि ओरै लामा गोथौखै हाबबोदों। ओमफ्राय आंखौ ग्रोब लोगो मोनफैबाय, जोंहाबो रावबो गैया, हारसिं बन सिनदों। खिन्थु गाखोनायनि भाब लाबायमोन आंबो, फिसालाया लेंहरदोंमोन खोमा होननानै, बे गाखोहांनायाव गोसोखांना होबाय। माने बबे एसएसबिया लेंहरदों होननानै बुंदोंमोन? नैबे बर' बाजार केम्पआव थानाय एसएसबिखौ लेंहरदोंमोन। मानि थाखाय लेंहरदोंमोन? जानो गैयि गोरिबफोरनि थाखाय मोजां मोजां बुस्थु रानबाय दं होननानै खोन्थाफैदो आरो। जिहेतु गारिखौ रायजो राजाफोरा लाखिनो हायासै नामा? हायासै, बेंदोंमोन, जोंनो बेंफिनदोंमोन। गारिखौ माबा मोनसे खालामनो हादों नामा? हादों, आं ओइ बन सिननाय थांग्रोनोनो गारसिनहैदों, सिगांनि ग्लासा बायदों, ओरै फैफिननायाव इयाव। रायजो राजाफ्रा होसोदोंमोन नामा? होसोदोंमोन, मोनासै। गारिनि नाम्बारफोरखौ लाखिनो हादोंना हायाखै? नाम्बारा लाखिनो नै फिसालानाव थागोन नाम्बारा। पस्टआ दा नैबे पुलिसफोरा फैदो सिमला थानानिफ्राय, दा लेंहरदों, दा मा खालामोनबा। थानानिफ्राय फैदों? नोंसोरनि न'खराव फैदोंमोन? फैदों, दा लेंहरदों। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि।